मानगोनां बर' रायजो राजा सुबुं माहारि दिनै बर' राव थुनलाइ आफादनि दिनै बर' रावनि जोनोम सान हिसाबै जों सिमलुगुरि दखरायाव जों बयबो ज' जानानै बर' राव बे थुनलाइ आफादखौ दिनै जों गाजा गोमजायै खुंनो नाजादों आरो दिनैनि बे फुंबिलिनि हाबाफारियाव जोंनि माखासे जा हाबाफारि दंमोन फिरफिला बिरहोनाय मुंख्लंफोरखौ गोसोखांनाय लोगोसे जोंनि जुबिन गार्गनि सायावबो जों एसे जोंनि सिबिनायखौ बावनाय जाबाय दा जों फारियै जोंहा माखासे फारिलाइ दङ बे फारिलाइफोरखौ जोङो मोनफा मोनफा जों आवगायलांनो सानदों बेफोरनो जाबाय जोंनि हारिनि सायाव रावनि सायाव शिक्षानि सायाव जों माखासे जोंहा समस्या दङ बे समस्याफोरखौ जों राव थुनलाइनि गेजेरजों बोरै दावगाहोनो हायो माबोरैहाय जोङो आवगायलांनो हायो बेफोरनि सायाव जोंहा माखासे सावरायनाय जागोन बेनि अनगायैबो जोंनि सिमलुगुरि हालाम बर' थुनलाइ आफादनि जि बडि दंमोन बे बडिखौ जों दिनै एसे गोदान रिफर्म खालामनायनि मोनसे हाबाफारिबो दङ लोगोसे जोंनि गेजेराव आरो माखासे हाबाफारिफोर दङ गतिके बेफोरखौबो जों फारि फारियै मावलांगोन होननानै आं एसे सुंद'यै एसेखौनो बुंनाय जाबाय गाहाय आलासि हिसाबै सोरखौ हांख्रायहरदों गाहाय आलासि हिसाबै गाहाय आलासि हिसाबै जों प्रबिन हाखरारि बे लखिमपुर दाइटनि लेक्सारार बिथांखौ जोङो बेहाय हांख्रायदों बिथाङा फैनानै इडुकेसन लाइननि मानसि जेब्ला जोंनि बेहाय बर' बिजोङाव फरायनाय फरायसा फरायसुलिफोरखौ मोजां बिजों होगोन होननानै जों बिथांखौ आसा खालामनानै हांख्रायदों आरो बिनि उनाव जोंहा फारि फारियै जोंनि फारिलाइफोरा दङ आरो जोङो सानदों जे बे सिमलुगुरि ओनसोलाव जोंनि बर' बिजोंनि जोंनि एलपि स्कुल एमइ स्कुल आरो हाइ स्कुल दंमोन बेखौ जों फोथांना लाखिनो थाखाय जों नाजागासिनो दङ दा बावैसो आसाम सरकार हिमन्त बिश्व शर्माया जोंनो एलपि स्कुल बर' बिजोंफोराव साबा माने फोरोंगिरि थिसनहरदों जों जोबोद माने साबायखर बावदों बिथां हिमन्त बिश्व शर्माखौ आरो लोगोसेनो जोङो जोंनि बिटिआरनि जेसेबांखिनि मावथि दङ दा गोदान एम बा जाहा हाग्रामा महिलारि बिथांखौबो जों साबायखर बावदों जे बिथाङा बिटिआरनिफ्राय जोंनि बिथिं जेरैनो आउटआव थानाय गामिफोरखौ जेन बिटिआरआव सोनो थाखाय बिथाङा नाजायो आरो लोगोसेनो जोङो गावखौनो बर' माने गेरेमसा हारि हिसाबै जों फोथांना लाखिनो हायो बेखिनिखौनो जोङो माने आसा खालामदों आरो जोंनि बेहाय बे सिमलुगुरि ओनसोला जोङो 89 सनाव बेहाय दाङाबाजि मोनसे जालांदोंमोन आरो बे दाङाबाजिनि गेजेरजोंनो जोङो दासिमहालागै बेहाय माने जोंनि सोमावसारनायखौ जों हगाराखै आरो जोंनि सोमावसारनायखौ जों लुबैथारदों आरो दिनै बे दाङाबाजियावनो जोंनि 18 सुबुं बेहाय जोंहा माने मुंख्लं जालाङो बिथांखौबो दिनै जों मान बावदों आरो लोगोसेनो जोंनि जेसेबांखिनि बे राव भाषा हारिमुनि थाखाय मुंख्लं जादों बेखिनिखौबो जों मान बावनाय जादों बेखिनिखौनो गोबां गुदि फरायसालिफ्रा थैलांनायखौ नुनो मोनदों बर' फरायसालिफोरखौ दा बेनि सायाव माबायदि खामानि मावगोन बर' थुनलाइ आफादा बर' थुनलाइया बे जोंनि बर' बिजों एलपि स्कुलफोरखौ फोथांना लाखिनो थाखाय जों हर सान जों नाजागासिनो दङ आरो जों बेखौ जोंनि आन्सलिक आरो डिस्ट्रिक्टजों जों बेखौ सावरायगासिनो दङ आं डिस्ट्रिक्टनि सासे बेंहाय नेहाथारि हिसाबै जेसेबांखिनि हायो आं बेखिनि खामानिखौ डिस्ट्रिक्टजों सावरायगासिनो दङ आरो डिस्ट्रिक्टआ मेयरजों सावरायगासिनो दङ बेहाय जोंनि बेहाय नीलकान्त गयारिया बेहाय फैदोंमोन फैनानै जोंनि बेखिनि जेसेबांखिनि जेंना बे जेंनाखिनिखौ बिथाङा मिथिलांदों आरो आं बेहायनो बुंदोंमोन जे जोंनि जुदि गुदि फरायसालिखौ जुदि जों फोथांनो हायाब्ला जों बिजौआव माने बेहाय बुहुम फरायसालियाव जाहा माने होबोला मा जानो जों गुरिखौ दानोब्ला बिजौआव थांना थानो हाया बे खोथाखौ आं बुंदोंमोन आरो बे हिसाबै बे बुंनायखौ दा बिथां जाहा नीलकान्त गयारिया जोंनो माने बर' बिजोङाव एलपि स्कुलाव फोरोंगिरि होनायखाय आं बिथांखौबो जोबोद साबायखर बावहरदों बेनिफ्रायनो बे दिनै रादाबनि गेजेरजोंनो